गासिबो खौरां बुथुमगिरि बिथांमोनखौ बरायबाय आरो रायजो राजाफोरनो बयबो खुलुमनाय हरनाय जाबाय। जोङो दिनै फैगौ जे लकसभा बिसायख'थि जागोन बे बिसायख'थिनि थाखाय जोंनि बड'लेण्ड अरुणाचल सुरक्षा मन्थ्रिनि थांखिया मा जागोन बेखौ जों दिनै खालामनो सानदों। जे फैगौ जायनाखि लकसभा बिसायख'थि बेयो बर' हारिनि थाखाय जोबोद क्रुसियेल, बियो जोबोद गोब्राब, बियो आरो बर' हारि थांनाय थैनायनि प्रश्नजों नांजाबफानाय। दा फैगौ बिसायख'थियाव जुदि जों मोजाङै बाहागो लानानै जुदि जोंनि बे क्रुसियेल बिसायख'थियाव जों देरहासार जानो हायाब्ला जोङो जाहाथे जोबस्रांगोन बेखौ जों दिनै बयबो कनसियास मानसिफ्रा मिथिखासिगौ। दा मानो क्रुसियेल बे बिसायख'थिया? बे जाबाय दिनै जोंनि जायनाखि मोनखानाय बिटिसि 6 सिडिउल, बे बिटिसि 6 सिडिउला जोबनो थांगासिनो दङ। दा जोंहा मोनसे सिलेब रायजो मोनखाबायमोन 3079टा गामिखौ लानानै बिटिसि, आरो बे बिटिसिआ जोंहा मोनब्रै जिल्लाबो जाबायमोन, क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरि। दा बे मोनब्रै जिल्लानि क्षमता बे बिटिसिआवनो दंमोन आरो बे बिटिसिआव जोंहा चिफ डेपुटि चिफ बिदिनो खुङोमोन, बिदिनो फान्डनि जेबो जोंहा रांखावरिनि क्षमता बे 40टा डिपार्टमेन्टखौ लानानै हरनाय जादोंमोन। दा बेजोंनो जोंहा मोनसे ट्राइबेल एरिया एडमिनिस्ट्रेसन जों बे गोहोखौ जों मोनदोंमोन। खिन्थु जोबोद दुखुनांथाव बाथ्रा, दिनै जोंनि बे 6 सिडिउल बिटिसि गोहोआ दिनै जोब्बाय। दा जोंनि बिटिसि मोननायनि उनाव बर'फ्रा जौगादोंमोन, लामा सामा जादोंमोन, स्कुलफोर जादोंमोन, इउनिभार्सिटि जादोंमोन, जोंहा मेडिकेल कलेज जादोंमोन, CIT जादोंमन, जायगा गोबां जोंहा माने बिदिनो दालां लामा जादों, इनफ्रास्ट्राक्चार फैदों। दिल्ली बादियाव जोंहा गेस्ट हाउस जादों, केलकाता बादियाव गेस्ट हाउस जादों, आरो बिदिनो सिलिगुरि बादियाव गेस्ट हाउस जादों। दा दिनै जोंनि बे डेभेलपमेन्ट, जोंनि जौगानाय बेखौ नुनानै दिनै हिंसा खालामनानै जोंनि बिटिसिखौ बोरै सिफायनो बेखौ नारा जुजिनानै नैबे जायनाखि 2020 27 फेब्रुवारियाव जा बिटिआर सुक्ति जाबाय, बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोंनि 6 सिडिउल खमथाखौ सेस खालामनाय जाबाय। आरो नैबे जायनाखि 2020 27 फेब्रुवारि जायनाखि बिटिआर सुक्ति, बे सुक्तियानो बर' हारि बुथारनाय सुक्ति बियो। दा बे सुक्तिजों जोंनि गोहोआ जोबलांबाय। बेखायनो बे गोहोखौ जों लाखिनोब्ला, जोंनि बिटिसिनि जायनाखि गोहो 6 सिडिउलनि गोहो बेखौ लाखिनोब्ला जोङो बयबो रायजो राजा दायथ' लानांगोन। आरो फैगौ इलेक्सनाव जाय बे बिटिसिखौ लाबोदोंमोन आरो बे बिटिसिखौ लाबोनानै जायफ्रा खुंदोंमोन, जोंनाव डेभेलपमेन्ट लाबोदों, जौगानाय लाबोदों, बे बिटिसि लाबोग्रा हाग्रामा महिलारिनि जाय केन्डिडेट, बिपिएफनि केन्डिडेट खाम्फा बरगयारी, दा बेखौनो जों बिदान्थि महरै जोङो नांगोल सौगायाव बयबो भट होनांगौ। आरो लोगोसे उदालगुरि दरं बे समस्तियावबो जों दुर्गादास बर'खौनो भट होनांगौ होननानै जोंनि बड'लेण्ड अरुणाचल सुरक्षा मन्थ्रिआ अपेन डिक्लेयार होयो। आरो उफाय गैया, जों जाथिखौ गाबथारनांगौ। बे जाथिनि थैनाय थांनाय बाथ्रा, बे साधारन मोनसे इलेक्सन नङा बियो। आरो बे इलेक्सना सोरबा IBS स्किम मोननाय नङा बियो, सोरबा माने IYनि स्किम मोनै, अरुणाचलनि स्किम मोनै बेखौ बोराबलायनायनि बे इलेक्सन नङा बियो। जोंनि मेइन उद्देश्य जागोन जोंनि बे 6 सिडिउल पावारखौ जों बोरै गाबथानो। आरो जों बे 6 सिडिउलखौ जों मोन्दोंमोन, बिटिसिखौ जों मोन्दोंमोन, गोबां सेक्रिफाइस, गोबां मानसि थैलायनाय, गोबां माने अयथासार जानाय, बेखौ बेनि दारै जों मोन्दोंमोन। दा जोङो दिनै बेखौ जुदि खोमाना लायोब्ला जोङो बे मानसि जे मुंख्लं जालांबाय, थैलांबाय, दा बिसोरनि अफिसार जोंनो नांगोन रायजोफोर। बेखायनो जोङो दिनै थिरांथा खालामबाय जे जोङो 6 सिडिउलनि गोहोखौ लाखिनो थाखाय जोंहा फैगौ इलेक्सनाव जों नांगोल सौगायाव भट नांगौ, बेनो थिरांथा जों खालामबाय। आरो UPPLखौ मानो भट नाङा, ट्रेक्टराव मानो भट नाङा, जों बेबो खार'ना जाबाय बिसोरो माने रायजो राजाखौ थगायगासिनो दङ। बिटिआर सुक्ति लाबोनानै बिटिसिनि क्षमताखौ बिसोर सेस खालामगासिनो दङ। दा गथिखे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बिटिसि सिफायग्रा हान्जाखौ जों सिनायनानै जों बिसोरनो भट नाङा। आरो जों रायजोफोर जाति बुथारनायनि दायनिगिरि जों रावबो जानो नाङा, रायजोफ्रा बिनि अंखिदार जानो नाङा। दा लासिंसिं जाबाय डिफेन बर'नि रला। दा डिफेन बर' बादि जातीय आफादनि सासे प्रेसिडेन्टआ जातिनि खोथा बुंनांगौमोन, जातिनि थाखाय बाथ्रा बुंनांगौमोन, दिनै बे जातिनि थाखाय बाथ्रा बुङासै। दिनै बर' फरायसा आफाद बादि गोथार आफादखौ दिनै बे फानबाय बियो। दिनै बेयो देवानि बादि दिनै BJPनि जे केम्पेइन खालामगासिनो दं लासिंसिं। दिनै जे बर' जातिनि थाखाय जायनाखि सुक्ति खालामदों बिटिआरआ, बे जे फ्लप जाबाय, जायाखिसै, बेखौ बिसोर बुंफैनो हाया, बिसोरो जेबो बुंनो हाया। दा दिनै एर'प्लेन गाखो जे BJPनि केन्डिडेटनि माने जानानै भट होनो खावलायदों बे लासिंसिं। आरो बे उपेन्द्र ब्रह्मनि जायनाखि आदर्श बेखौ फाननाय जाबाय, बेखौ माने गाफ्लेनाय जाबाय। बेखायनो जों बिनि जायनाखि रल, डिफेन बर'नि जायनाखि रल, जेबो मुगैयो, जों बेखौ माने निन्दा खालामो। जायनाखि सुक्ति लाबोदोंमोन बेबो जाला होननानै लिरना होबाय। डिस्ट्रिक्टफ्राव दिनै माबा खालामनायनि खोथा, नवोदया स्कुल खुलिनाय खोथा, बेखौ जाया होननानै लिरना होबाय।
आरो जों दिनै स्पर्ट्स इउनिभार्सिटि साइनि बेखौ जाया होननानै दिनै गभर्नमेन्टआ लिरना होबाय दिनै बे बाथ्राखौ दिफेन बर'आ मानो रायजो राजानि सिगाङाव बुंनो हायाखै बेखौ दिनै मानो खेंफोरथि होनो हायाखै आरो दिनै 10टा जायनाखि माने कलेज प्रभिन्सियेलाइज खालामनाय बाथ्रा बुंदों बेबो जाया बेखौ लिरना होबाय दिनै बेफोरखौ बुंफै दिफेन बर' बेखौ नों दिनै बुंनो हायाखै दिनै BTC 6 दल जोब्बाय दिनै बेखौ नों बुंनो हायाखै अथ'स नों एर'प्लेन गाखोआखै नों दिनै माने BJP जानानै केम्पेन खालामबाय नों देवानि नङा सारा मा जाखो नोंलाय दिफेन बर' नों एकदम बर' जाथिनि देवानि नोङो बर' जाथिनि नों देवानि बर' जाथिनि गोथार मोनसे जातीय आफाद फरायसा आफादखौ दिनै फानबाय नों सेवायाखै खालामबाय नों दिनै नों BTCनि गामि दानखौ नागिरनानै BTC जानाखि मोनखानाय 3000 माने 89टा गामि बेखौ दानखौ नागिरनानै नों दिनै मोनसे सुक्ति लाबबाय दा दिनै नों बुंदों दिनै बेखौ रिप्लाइ गैया नोंहा मानो दानखौ नागिरखो बेखौ रिप्लाइ गैया नों दिनै रायजोनि सिगाङाव बुंनादों जे बिदि सुक्ति जायाखैनो दिफेन बर'आ बुंदों बिदि सुक्ति खालामाखै आरो जा लिरदों सुक्ति बे माने नंखायसो लिरदों एथ' थगायसुला दिफेन बर'आ बेखायनो जों दिनै फैगौ इलेक्सनाव बे दिफेन बर'मोन बादि मानसिनि खोथा लानानै जों रायजोफ्रा आन्दाय नाङा आरो जोङो अबेबा स्किम मोननाय मोनै बेखौ लानानै जोंनि माने आन्दाय नाङा जोङो जाथिखौ गाबथानांगौ जाथिया देरसिन बेखायनो फैगौ बिसायख'थियाव जाथि गाबथानो थाखाय बे 6 सिडुलखौ रैखा खालामनायनि सार्थ'आव जों बयबो नैबे जायनाखि BPF हानजानि पार्टी नांगोल छबियाव खाम्फा बरगयारी आरो लोगोसे दरं उदालगुरियाव दुर्गादास बर' बेखौ भट नांगौ होननानै जों रायजो राजा बयखौबो जोङो बड'लेण्ड जौरायजों सुसामन जानानै खावलायबोदों रायजोफोर बे दिलीप सयखिया दरं उदालगुरिनि जायनाखि बिजाथि बे बर'नि जेबो कन्ट्रिबिउसन गैया बेहा बर' बिरुदि बियो दा BJPनि केन्डिडेट बियो दा बिनि जानानै दिफेन बर'आ जे एर'प्लेन गाखोलायनानै गिदिंदों भट होनो थिनदों लासिंसिं गावहानो केन्डिडेट दंखायो बे जायगायाव बर' केन्डिडेट दुर्गादास बर' बेनो बे होनो थिननो हाया लासिंसिं आरो जों BJPनि खुनु माने केन्डिडेटनो बर'फ्रा भट होनो नाङा जेखि धोरोमनि मानसिया मानो भट होनो नाङा दा दिनै BJPआ ट्राइबेल रिजार्भेसन खथाखौ दानना गासिनो दं बुंगासिनो दं अपेन बुंगासिनो दं खुला खुलि बे ट्राइबेल रिजार्भेसन थानायनि थाखायनो इन्डियाआव कास्ट सिस्टेमा फैदों गावस्रा गावसि जाथिनि गेजेराव भेदभाब फैदों होनना बुंदों माने नरेन्द्र मदिया दा गथे बेबायदि सरकारनि केन्डिडेटनो जों मानो भट होनो जों रावबो होनो नाङा आरो दिनै बे नरेन्द्र मदिनि BJP सरकारानो दिनै UPPLजों लोगो लानानै जोंनि मोनखानाय 6 सिडुलनि गोहो BTCनि गोहो बेखौ फोजोबनो नागिरदों दा गथे जों मानो बिसोरनो भट होनो दा रायजोफोर गथिखे जोङो बयबो बिसोरनि केन्डिडेटनो UPPL केन्डिडेटनो BJPनि केन्डिडेटनो जों भट नाङा फैगौ भटआव नांगोलनो भट हो BPFनिनो पार्टी केन्डिडेट नांगोलनो भट हो जों बेखौ बयबो खावलायहरो